Is my hero open the gift parcel and गानबाय खरिसे गस्ला मतलब shirt. I am English talking. जाम्बि जादों। आं इंलिस गोरों जाबायना। This is my hero open parcel, opening the parcel होननाय जादों आरोमा। आयु गाइसमोन, गावखौनो गाव मा सानो, माबा गस्ला गानलायबावबाय आरोना। हौवा मानसियानो गस्ला गेन्दि गानखानायमोन नङाबा। ओमफ्राय नैबे पार्सेलखौ खुलिनोसैनो। रोंनाय नङा। पार्सेल खुलिनोसैनो। र' र' जायाखै, एबारसो जाबाय। सिट खबरा जिबाय माने सिट खबर जाबाय आंहा। दाबायालाय दाबाया माजों? 4000नि 4000। हामोना हामासो? एसे डिसकाउन्ट मोनदों, 6000निखौ 4000आव मोनदों आरो। ओमफ्राय नङा, बियो हामाबा जुदि माबा हरफिनजाया? हरफिनजायो। रिटार्न। दाबा लायदो, दाबा लायसै मामा। नैबेजों हाफानांगोन, नैबेजों। बस्था गंसे फैखादोंना? बे गिदिरना बुस्थुआ। गांफे दंबाव? गांथाम सिबुननि। ओमफ्राय सिगांनि मोननै। एकदमबारे आंनि सिट खबरखौ अबस्था गैला। आङो माबाजोंसो माबानायमोन नालाय। हाब दाबायाबो ओंख्रि दंलायलायो, फाग्लासो मैगं दंलायलायो। नैबेखौ हाफोरबानो गेंग्रिनो। ए बिदिखौ रोङा नोङो, आंसो रोङोमोन। बै सिंनिखौ मोनसे हास'ग्रो, सिंनिखौ जा, सिंनिखौ जा। ओहो बेखौ नङा, हरैनिखौ। औ औ औ बिजौखौ हास'र, होमबानो फोर गबाय। बे बिजौखौ हास'ब्रा। हरदम बिदिबाथाय लाफिनला। दा आं खेवनि, आं खेवनि। औ र' हंगार, आं खेवनि। औ 4थायाव सिखारदोंना उन्दुबाय। आगोलावबो नों बे एमाजननिफ्रायनो बिहरखादोंमोन ना? जालायखो दुर्गा फुजा बिहरनानै। आयु खयथा माबा फैदों ने बेग। बेग नङाब्रा, बेग नङा माथो। बेग नङा बियो, सिट खबर दङाखै। सिट खबरा बिदिसो। खर'नि जाहैबाय। सिट खबरा गाज्रि नङा, मोजाङानो। सेन गोनांलाय नामा? एफा गिदिर दामि दामियासो सेन जायो। बाव मोननै थानांगौ बायदि मोनदां, मोननै ना? खेवनोबो रोङालै बे आदुवासो। हनै माखौबा बोखाग्रोलाबायगोन बेयो। बे मनासो जाम्बा। बिलाइ बाव मोननै थायोब्रा बिलाइ। बिलाइ बे जिरायग्रानि मिनि बे गोजौनि। बाव गैला दा? मा बुस्थु बिलाइ? खिथुनि जागोन। खिथुनि। बिसोर खिथुनि गाहायनि गोजौनि मोनसे, बे गोजौनि नैबे गाहायनि। औ गोजौनि गाहायनि। खिथुनि गस्लानि बायदि नुहुरो। नैबे ओरै नैबे खर'नि जाहैबाय। औ नैबे गोजौनि नै खर' दंखायोना। मोनसे मोननै मोनथाम बेजों बैजों मोनसेब्रा। औ बेजों बेजों। बेयो सिङाव मोनसे दंबावो। ओमफ्राय गाहाय नालाय बेना? बेथ' गोजौनिल' होनलाय। बे खिबु जाबाय नङा बैयो गाहायना जिरायग्राना आरो दंबावो सिङाव। गाहायनि जिरायग्रा बेखौनो सोंदोंना आङो। गासै बेसेबां होनदों खिथाहरदो। गासै 4000। 4000 6000निमोन बुस्थुआ। 6000नि माने माबानि सरि 6000नि नङा, 6000निखौ बिहरनाय जायाखै, 4000निमोन। ओमफ्राय एसे खमाव मोनदों आरो। बेसेबांनि? 3000आव मोनदों, 3000आव। फैसा हरखाबाय? हरबाय। बिदिसो नोङो। आंबो दख'ना बिहरगोन एबार एमाजनाव। एमाजनाव दख'ना मोनफेरो फाग्लि फाग्लि। मोना जायो नामा? ओइ दाना बोरैबा हरलाजोब्बाय। मोननै दंखायोब्रा होमबा, मोनसे बैनि मोनसे बैनि। औ बे खबरा मोजाङै सोआबा दा बेनि बिदि जियो। स' बेखौ दाननो थिनबाय गावनो। अके दे, बेखौ लागायनो लांसै आरो ना। अबेहाय लागायगोन नोंलाय? मेकारनाव? मेकारनावसो लागायगोन। बेसेबां लायो? फैसा गारबावनांगौ 500सो लाया बे। 500-600सो। आंबाथ' फ्रियावनो लगायना हरगौमोन माथो। फ्रियाव दा लगाया माथोसै दा। दानालाय हाबजायाखिसै एथ' मोजां दहाय बिसोर सोना हरबाय। नों खेवजोब्बाय, अरजाया बिदिनो लांदो। मैगं।